रन्जन दैमारिखौ फार्स्ट ट्रेकआव लांनानै जेलाव सोग्रायाथ' हाग्रामायानो मानोना बे पलिटिकेल इस्यु। खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दिनैनि भिडिअआनो जागोन जाहैबाय रन्जन दैमारि एबा डिआर नाब्ला सारनि सायावहाय। डिआर नाब्ला सारनि सायावहाय बिराद गिदिर निउस ओंखारनानै फैदों। दायो जों बिनि सायावनो फंनैसो खोथा सावरायगोन। भिडिअआ बांद्राय गोलावबो जानाय नङा, नोंथांमोना जोबजासिम नायलांब्लानो जाबाय आरो बे बाथ्राया सैथो ना नंखाय नोंथांमोना बासिनानै लाब्लानो जाबाय। दायो जोङो मानाव गेदेर बिआर फेरेंगा सारा बुंदों जाहैबाय डिआर नाब्ला सारनि सायावहाय बिथांखौहाय जेलाव जोबगिरिया हाग्रामा महिलारि सारानो होननानैहाय बिथाङा रायजो राजानो मिथिहोदों। नाथाय बिनि सायावहाय दायो इउपिपिएल सरकारा बेखौ बख'नो थाखाय खामानि मावगासिनो दङ होननानैहाय ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय रायजो राजानो फोरमायदों। नाथाय बियो बेसेबां सैथो जोङो बासिनि फै। सासे जाम्बा मानसि, लेखा रोङि मानसिब्लाबो जोङो बयबो मिन्थिसिगौ। दा जों बयबो बर' रायजो राजाफ्रा लुबैयो रन्जन दैमारिखौबो बिटिआर एकर्डनि गेजेरजोंहाय जेलनिफ्राय बायहेरायाव दिहुनजानो। लुबैना लुबैया रायजोफ्रा? आं नैबे खोथाखौसो सानदों, जायाबो जानो हागौ आंनि साननाया। दायो बिआर फेरेंगा सारा हाग्रामा सारखौहाय दाय होबायब्ला जेलाव जोबग्रा होननानैहाय, नाथाय नोंथांमोना दि मानो बुंखो बिटिआर एकर्डनि गेजेरजों गासैबो जेलाव थानाय एनडिबिफ्रा उदां जाजोबगोन, गाव गावनि न'खराव थानो मोनगोन होननानैहाय बै समाव मानो बुंखो? नैबेखौसो आङो सानदों आरो। ओमफ्राय दिनैहाय फैयै फैयै फैनानैहाय हाग्रामा महिलारि सारनि दाय होब्ला जोङो बेखौ गनायनानै लागोन नामा रायजो राजाफ्रा? गनायनाय नङा दा। आरो बिथाङा मोनसे सैथो बाथ्राखौनो बुंदों, बियो पलिटिकेल इस्यु। नंगौ, बियो सैथो पलिटिकेल इस्यु। मानोना डिआर नाब्ला सारखौ जेलनिफ्राय बयनोब्लानो नोंथांनि सियारा गोमागोन नैबेखौ गिनानै दङ। बेनिखायनो नोंथांमोना बेखौ जेलाव जोबफिननानै दोनदों। दायो सरखार सोलिबाय थानायनिसो दाय बियो, सिगांनि सरखारनि नङा। नोंथांमोनाथ' गासैबो एनडिबिफ्रानो जेलनिफ्राय गजोबगोन होननानैहाय सक्तिखौ खालामदोंमोन बै समावहाय 2020आवहाय। दायो बोसोरथामाव हाबगासिनो दङ, ओमफ्राय दिनैसिमबो नै गजोबाखै गासैबो एनडिबिफ्रा। मेनफ्रानो दङ जेलाव, मानो गवाखै? नोंथाङानो दिनै रोखा फोरमायखाबाय बियो पलिटिकेल इस्यु होननानैहाय। नंगौ, सैथो पलिटिकेल इस्यु। मानोना बिथांजों नोंथांमोना सियारखौ सेजानो गियो, जों बेखौसो बुंगोन। बेवहाय सोरबा हाग्रामा, सोरबा सन्दन, सोरबा खाम्फाखौ दाय होब्ला जानाय नङा। मानोना दिनैहाय सरकारा सोरनि? नोंथांमोननिनो। एनडिबिफ्रा गगोन होननानैहाय सोर सक्ति खालामदोंमोन? नोंथांमोनानो खालामदोंमोन। आरो बेबो सासे डिआर नाब्लायाबो सागानगिरिबाव। अब्ला सक्तिनि गेजेरजों गगोन होननाय मानसियाखौ दिनैहाय मानो जेलाव जोबनानै दोनबाय थाखो नोंथांमोना? बेथ' नोंथांमोननिनो दाय। सोरनि दाय? सोरबा सासेनाव ज्राव अफार मोनब्ला बेयो जाया। आरो आं बेजों लोगोसे मोनसे खोथा बुंनो गोसो जाबावो। बिपिएफ इउपिपिएल बखिलायबाय थानाय। बिपिएफआ बखिब्ला इउपिपिएलआ बुङो हाग्रामा महिलारिया 17 बोसोर सरखार सालायबाय, मा मावदों? इउपिपिएलआ बुङो आच्छा मानिबाय दे, हाग्रामा महिलारिया मा मावदों? जेबो मावाखै दे, जाजोब्बाय थाखाखौनो 17 बोसोराव जाजोब्बाय। दा बेखौ जानायखौ नुनानैनो रायजो राजाफ्रा सरखारखौ सोलायखाबाय, इउपिपिएल सरखार लाबोबाय। दाथ' बेबायदि जानो नांला ना, मावनांसिगौ गावबा गाव। मालायखौ फानदायबाय थानाय, फुनहरबाय थानाय, बखिबाय थानाय, बेलाय मा? बखिनांलायनो गोनांथि गैले। बिसोरखौ जानाय नुनानैनो जोङो इउपिपिएल सरखारखौ दाखाबाय, सोलायखाबाय सरखारखौनो। बिसोरखौ फानदाय हरबाय थानायनिलाय मा लाबबाव? मावदो डेभेलपमेन्टखौ, मा मावनो गोसो? माथो गैया दासिमबो, बोसोरथामानो जाबाय। बहायबा लामा फिसा फिसौ रिफायरिं खालामनाय, बेफोरल'खौसो जोङो नुनो मोनगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे आङो रायजोफोरखौबो बुङो, इउपिपिएल सरखार फैनानै सोर माबायदि न' मोनदों, सोरनि न' नुवाखै, गावबा गावनि न'खौहाय लुफुङाखैब्ला भिडिअ खालामनानै हर, जों होगोन ना लुरलानानैहाय। दायो बहतना सफैफिनगासिनो दङना, पलिटिकेल खालामगासिनो दङलाय। बबेबा निउस चेनेला सोलिबाय थानाय सरखारनिफ्राय फैसा जानानैहाय निउसाव फटर बुंब्ला फारसेथिंल' बुंब्ला बे जाया। फारनैजोंबो नाय। सिगांनिफ्रायनो जोङो मेगनजों देग नुखानाय बिपिएफआ जाख्ल'दों। जाख्ल'नायखायनो जोङो सरखारखौ सोलायदों, इउपिपिएल लाबोदों। ओमफ्राय दिनैबो इउपिपिएलआबो दिनै बिसोरखौ आसि थुयै सोलांजोबनोसै नामा उदैयाव? सोलांजोबनोसै। आरो मोनसे फेसबुकआव ओरैबायदि गाज्रि पस्ट खालामनायखौ जोङो नुनो मोनो।
BPF आरो UPPL नि गेजेरावहाय नायोब्ला BPF निफ्राय बांसिन ओंखारनो दै बेफोरबायदि गाज्रि खसा डाइरेक्टखा बियो जोङो रावजोंबो लोगो गैया गेजेरनि मानसिसो जोङो बेखौबो होगोन दिनै आं सासे जाम्बा मानसिब्लाबो आं दाबि खालामो दिनैहाय UPPL सरकारा माबा मोनसे जेलाव थानाय NDB फोरनि बागै खामानि मावदोंब्ला बिसोरखौ बख'नायनि खामानि मावबाय थादोंब्ला बिसोरनि फोरमान बिलाइया बोरो सोरजों सावरायदों सोरजों सावरायाखै बिनिथ' फोरमान बिलाइ दंथारो माबाफोरथ' साइन थाथारगोन बिनि फोरमान बिलाइफ्रा बोरो मानो फोसावना होनो हायाखै रायजो राजाफोरनि सिगाङावहाय ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोना जुदि मावदोंब्लाथ' नोंथांमोना फोसावसिगौमोन औ जों सैथो मावगासिनो दं नै जोंनावहाय फोरमान बिलाइयानो दङ होननानैहाय दिनैहाय मानो फोरमान बिलाइखौ दिनै रायजो राजाफोरनो दिन्थिनो हायाखै मानो पलिटिकेल इस्यु होननानैहाय दिनैहाय सिखमानो नागिरखो पलिटिकेल इस्युब्लाथ' नोंथांमोनानो जोबदों होननानै जों बुंनो हायो डाइरेक्टनो नोंथांमोनानो सिटखौ सेजानो गिदों थ' गासैबो रायजो राजाफ्रा लुबैयो गासैबो जेलाव थानाय NDBफ्रा उदां जाजोबनांगौ गाव गावनि न'खराव फैनानै रायजो मोनजानांगौ बिमा बिफाजों थानो मोननांगौ जों लुबैयो गासैबो साज्रां खुगाजों निउस होबाय थाब्ला जाया फोरमानबो दिन्थिनांगौ फोरमान दिन्थिब्लासो ना फोथायगोन ना रायजो राजाफ्रा दानि जुगाव फोरमान गैयाब्ला जेबो निउस होनानै लाब गैया बे इदि बै इदि होननानैहाय नाम थुलाबायनानै लाब गैया फोरमान देखाय भिडिअनि गेजेरजोंनो फोरमान देखायब्लासो ना फोथायगोन रायजोफ्रा नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन सोरबा गाज्रि मोनदों नामा BPF UPPL होननायखाय गाज्रि मोननानै जेबो लाब गैया बुंनांगौखौ बुंखागोन बुंनांगौ समावहाय बुंनाङि समावहाय सिरि थागोन नोंथांमोना जेलाव थाबोनाय माखासे NDBफोरखौहाय जेलनिफ्राय उदां जाजानो लुबैना लुबैया जोंनि बर' रायजो राजाफ्रा गाहायाव कमेन्ट खालाम आरो जै बर' हारिनि लिरनानै थां बुथारनांगौ होननानैहाय आरो बेयाव सख'नो हायाब्ला नोंथांमोना भटआव आदाय खालामनो हागोन जोंनि सोलिबाय थानाय सरखारखौ आंथ' बुङा रावखौबो BPFआव थां UPPLआव थां होननानै मोननैजोंबो थांनो नाङा आंनिलाथ' बर'नि पलिटिकेला ओरैनो गोदाव सोरावखासै गावजों गाव बखिलायनायावसो मारखुब जासै जों मा बुंबावनो जोंनि दैदेनगिरिफ्रानो गोरोबनाय गैयाब्ला दैदेनगिरिफ्रानो नांलाय खमलाय लाबोयोब्ला दैदेनगिरिफ्रानो दाङाबाजि लाबोयोब्ला रायजोनि गेजेरावहाय आरो गामि बिथोराव थांनानै बिराद मोजां मोजां रावजों बानजायहैयो बयबो गोरोबनानै था नांलाय खमलाय बुख्रुब सुख्रुबलाय खालामनो नाङा नोंथांमोनानो गोजौआवनो बेबायदि दिन्थिहरखायोब्ला गाहायनि मानसिफ्रा मा सोलोंगोन जोंबो बेखौनो सोलोंगोन ना मा होनो रायजो राजा नोंथांमोन दा जोङो लुबैयो दैदेनगिरिफोरखौ गासैखौबो ज' जाजानो मानो जानो हाया सिटफोरखौ मानो रानलायनानैहाय खामानि मावनो हाया जोंनि दैदेनगिरिफ्रालाय बोसोरबाखौनो मावनो हाया नामा दा जोंनि दैदेनगिरिफ्रा साथाम दङ हाग्रामा महिलारि सार प्रमद बर' सार रन्जन दैमारि सार बख'दो जेलनिफ्राय दिहुनदो उदां खालामदो बोसोरबा राननानै मावदो आरो माथो बेयावलाय इना इनि जालायबाय थानांगौनि गोनांथि दं ना मा होनो आंनिथ' बेसो सिदा गोरोबनानै था बयबो नों बोसोरबा बै बोसोरबा बैयो बोसोरबा बिदि रानलायनानै मावबाय था सालायबाय था नोंसोरनो BTRखौ BTCखौ जोंलाय मा जाम्बा जाम्बि हालुवा हालुविजोंलाय खामानि मावना जाग्रा खामला मावना जाग्रा जोंथ' जेबोआनो मोना बेखिनि बाथ्राखौ बुंनानै फोजोबबाय आं रायजो राजा नोंथांमोना जेलाव थाबोनाय NDB बिदा फंबायफोरखौहाय जेलनिफ्राय उदां जाजानो लुबैना लुबैया नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव आरो बे भिडिअखौ नुदोंब्ला शेयार खालामनो दाबाव जुदि हारिनि सायाव अननाय दंथारोब्ला शेयार खालामगोन नोंथांमोनाबो बेखिनिखौनो बुंनानैहाय आङो फोजोबबाय जय बर' हारिनि रन्जन दैमारिखौ फार्स्ट ट्रेकआव लांनानै जेलाव सोग्रायाथ' हाग्रामायानो आरो दिनै रन्जन दैमारिखौ गोसो मोदोम जिउ होनानै जोंनि सरकारा सिङाव माबायदि मावगासिनो जोंसो मिथिदों आरो जोंथ' बेखौ दल दामनानै खोन्थानो नागिराखै मानोना बे पलिटिकेल इस्यु बर'नि गासै जेंनाफोरखौनो बिथाङा पलिटिकेलाइज खालामबोदों गासैबो दायाथ' बिनि समावनो जादों गतिके बेखौ जे मावा बेखौ जोङो बिराद मोजां रोखायैनो मिथिखागौ खिन्थु बिथाङा जिखि गोरोन्थियानो मावलाङा माथो हारिखौ सुथारनो नागिराथों मानो हारिखौ फोजोबस्रांनो नागिराथों मानो जोंनि इयुन जोलैखौ माने गोरोन्थाय नांहोनो नागिराथों मानो जों बेखौ मालाबाबो हाग्रामाखौ खाबु होआ बे जोंनिफ्राय रोखा